बेखौ रुनानै बेखौ नायनोसै हेलौ लोगोफोर फैदो दसे लाइभआव मोनाब्लाबो सान्तिपुर बाजाराव फैबाय आरो दंफैयो सान्तिपुर बाजाराव दंफैयोलै मेगनाव मा हाबोखो बाला हिनजावबो दंफैयो अयथासार होद थानो हानांलालै वायौ फैयो सान्तिपुर औ लाहने सान्तिपुर बाजाराव दसे दायो फैबाय मोनाब्लाबो माने नै आजुलिजों आंजों ओमफ्राय दा थांनोसै आरोना लोगोफोर दसेनि उनावहाय नुलांनो मोनगोन माबायदि नाय ओरैजाय जोंहा नानिया बे रेस्टुरेन्टनि मालिक आरोखि ओमफ्राय बैयो आदा नामाथाय आदा जायोना फंबाय जायो मिथिला आरोना जेबो जादोला लाइभआव दसे फैदों आरोना ओहो आंनि जानो बेसेबां जाखो होनदों आंनाव 50 थाखाल' दङ नै 30 थाखा दंलायनो लावदो चावमिन जादों आरो नै हौवा हिनजाव ओरैबायदि आरोखि ना लोगोफोर मोनाबाय नै दायो मोनाबाय नै मोनाबाय दायो नै ओमफ्राय मोना फैबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो बैयाव दिनैहाय बिहावनाव थाहैनोसै हामथारबाय होमबा दोनथ'नोसै लोगोफोर ना मा होनो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना नै हिनजावा दाबो ओंखाम खुरदोंला आरोखि नै सान्तिपुराव फैयोब्ला मम' चावमिन जायोब्ला नैबे नानि मोनाव जाफैनो हागोन नै देन्जार गोथाव बानायो आरो नै आं सान्तिपुराव फैबाथाय बेसिनावल' जालाङो आरोखि नै ब्रादारा होख्लायगासिनो आरोखि ना नै होख्लायगासिनो आरोखि ना जायफ्रा आंनि मिनिया लाइभआव फैयो नोंथांमोना सान्तिपुराव फैयोब्ला नैबे ब्रादारनि दखानाव जालांनो हागोन आरोखि ना ओरैबायदि मोजां गोथाव दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर लाइभखौ दसे मोनाबाय दा आं सासे लोगोजोंहाय एसे इम्परटेन्ट खोथा दं रायलायनांगौ गोनांथि जाबाय दा आङो लाइभखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लाभ इउ अल